आबसु प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया मरसुरात आइছিল खाम्फा प्रेजेन्सत खाम्फा লৈ আহিছিল যে কথাটো হ'ল আপুনি হাগ্ৰামায়ে প্ৰমোদ বড়োৰ লগত বহিব না নাই আলোচনা কৰিব না নাই এই কথাটো কনসেন্ট ল'ব কাৰণে খাম্পায়ে আবসু প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰীটো মোৰ ওচৰত লৈ আহিছিল মই চিধাকৈ কৈছোঁ মই আলোচনা কৰিম আমাৰ ক'ব লগা একো নাই বড়ো জাতি এক হোৱাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ ক'ব লগা একো নাই আমি আলোচনা কৰিম কেতিয়া আলোচনা কৰিব লাগে আপোনালোকে মোক খবৰ দিলে হ'ল একদিন বা দুইদিন আগত খবৰ দিয়ক মই যাম কথা সেইটোৱে কিন্তু মই কোৱা নাই যে মোক চিপ বনাব লাগে তেতিয়াহে মই প্ৰমোদ বড়োৰ লগত আলোচনা কৰিম এই কথাটো মই কোৱা নাই Halo logofer fैलायबाय आरोना नोंथांमोनजों बे समावनो फैलायबाय थ' दिनैनि दिनाव ससियेल मिडियायावहाय जों गोबां नुगासिनो आरोना जोंनि हारिनि फारसे नायोब्ला हारिनि बागै नायोब्ला आरोना ससियेल मिडियायाव फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा ना जों गावजों गाव एकदम बेबा बिखौ बुखिलायनाय आरोना बैबा बिखौ बुंनाय बैबा बिखौ सासेखौ बुंनाय ना पार्टिखौ लानानैब्लाबो बिपिएफनिया इउपिपिएलखौ बुंनाय इउपिपिएलनिया बिपिएफखौहाय बुंनाय बेबायदिखौ जों नुगासिनो आरोना थ' एसे बोरैबा मोनो आरोना बेफोरखौ नुयोब्ला आरो साननो थाङोब्ला बिसोर पलिटिक्सआव थानाय मानसि गावनि थाखाय बेफोर बाथ्राखौ बुंखागोन बेखौबो जों सानो नाथायब्ला ना पलिटिक्सआव थानानै जों हारिनि थाखाय खामानि मावनो सानोब्ला हारिनि थाखाय मावलांनो होननानै पलिटिक्सआव हाबदोंब्ला ना दिनै जों बेखौबो साननांगोन दिन जोङो गावजों गाव बेजोंबा बेजों बुखिलायबाय थायालासिनो जोङो जोंनि गोसो गोरबोजों साननानै ना जोंनि मावनांगौ बिबानखौ जों मावलांनोसै होननानै जोंनि मोननांगौखौ दिनै जोङो गोहोआव थानानै सेन्ट्रेल सरकारनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों बिना लानो हायोब्ला जोंनिनो बेसे मोजां आरोना बेसे मोजां आं दिनै बेखौसो सानो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा जुदि खौसे जामारोब्ला सोर गोहो दंमोन जोंनि बे बिटिआरआव बिटिसिआव हाबफैनो ना सोर दंमोन दिनै जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन हान्जायाव बारलांनानै दिनै बिसोरनो बाहेरनि गुबुननिफ्राय फैनाय मानसिफोरखौ जायगा होगासिनो दङ बे बाथ्राया नोंथांमोननि गेजेराव गोसोआव हाबदोंना हाबाखै आं दिनै बे समाव बुंनाय जाबाय आरोना जोंनिफ्रायनो ना जोङो गुबुन दोलोखौ जोंनि बिटिसिआव बिटिआरआव हाबहोआ होननानै सानदोंमोनब्लाबो दिनै जोंनिनो माखासे मानसिफ्रा बिसोरनि दोलोआव हाबनानै दिनै बिसोरखौ बे जोंनि बे जायगायावहा जायगा होफैगासिनो दं आरोना नाथाय साननो नाङा जे बिसोरो बिसोरनि दोलोआव हाबनानै माबा मोनसे मोजां खामानि मावलांसै होननानै माब्लाबाबो दासान मानोना बिसोरो जायफोरा दिनै बेबायदि दोलोफोराव हाबनानै गुबुननि सिङाव थानानै खामानि मावनो सानदों बेखौ नों नोंनि साननाय बायदि मावनो हागोन होननानै दासानखा आरोना जायफोरा दैदेनगिरि नोंथांमोनसिम आंनि खावलायनाय बिसोरो जा गोसो जायो बेखौसो नोंसोरनो मावनो बिथोन होगोन आरो बिसोरनि बिथोन बादियै नोंसोर मावाब्ला नोंसोरखौ बिसोरो एरख'नोबा हागोन आरोना पावारा बिसोरो दंखायो जिहेतु ना गावनि दोलोनिफ्राय एरख'नाय होखारनाय बेफोरबायदियाबो बिसोरा दंखायो आरो नों जेबो खामानि मावनो हायि खालामनानैबो दोननो हागौ नोंखौ ना गादबना दोननानै दिनैनि बे समाव आं बेखौसो बुंनो सानदों जोंनि दैदेनगिरिफ्रा ना सानज्लायनानै गुरै गोसोजों नाहरलायनानै जों जे खौसेयाव थामारोब्ला जोंनि गोहोआ बेसेबां गिदिर बोलो गोरा जागोन बेखौ सानहरोब्ला मोजां आरोना दिनैनि बे समावहा नंगौ खौसेथिनि बोलोआ जोबोद बोलोगोरा जामारोना मोनसे मोननै मोनथाम सेफायनो हालांगौ ना मोनब्रै मोनबासिमबो सेफायनो हागौ नाथाय खौसेयै थायोब्ला खौसेयै जानानै खामानि मावनो नाजायोब्ला रावबो सेफायनो हानाय नङा आरोना रावबो सेफायनो हानाय नङा जानो हागौ दिनै जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायावबो बेबायदिनो गुबुन गुबुन हान्जाफ्रा सोमावसारबाय दिनै खौसे जानानै सोमावसारनायमोनब्लाथ' हानाय नङामोन खोमा आरोना दिनै बड'लेण्डखौ होथारनांगौमोनबो जानो हानाय नाथाय दिनैनि बे समाव जों नुदों जोंनि दैदेनगिरिफोरखौहाय मा जाहोनाव जे पलिटिक्सआव थानानै गावजों गावसो एना एनि खालामबाय थायो बेजों लोगोसे बे दैदेनगिरिफोरनि गाहायाव थानाय माखासे मानसिफ्रा ना जिउ बावसोमनाय बादि खामानि मावगासिनो आरोना पलिटिक्सआव थानानै बेबो मा गुबुनजों नङा गावजों गावसो आरोना गावजों गावसो नेरलायलायनाय सिंह मोसाफोर बादि डेन्जार खाटारनाक थ' दिनै आं बेखौसो बुंनो सानदों गुबुनखौ सोंखारिस्लाय जोंनि सोंखारिनो गोनाङा जुदि
सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ स्टेट गभर्नमेन्टखौ सोंखारिनानै जोंनि मोननांगौखौ जों बेबायदि बिना लाबोनो हायोब्ला बे सोंखारिनाया जोंनि थाखाय जोबोद मा जागोन बेसेन गोनां जागोन आरोना बेसेन गोनां जुदि जोङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि मोननांगौ खिनिखौ जोंनि दफाफोरखौ बिनानै लाबोनो हायोब्ला बे जोंनि थाखायसो जोबोद मोजां। नाथाय जों गावजों गाव नों उमुक पार्टि नों गोदान पार्टि नोंसोर जेबो खालामनो हाया नोंसोर जेबो मावाखै होननानै बेफोरखौ सोंखारिस्लायस्लाय दिनै जों खौसेयै जानानै जोंनि जौगानायखौ जों लाबोनोसै दे, जों जयैनो जौगानायखौ लाबोनोसै दे जिहेथु जोंनि हारिखौ जों फोजौखांनांगोन बे बाथ्राखौ सानोब्ला दिनै जोबोद मोजां आरोना जोंनि दैदेनगिरिफोरनिसिम आंनिफ्राय मोनसे खावलायनाय। ज' रायजो राजा नोंथांमोनाबो बेफोरबादिखौ लुगैना लुगैया नोंथांमोना कमेन्ट खालामदो फोरमायलायदो। थ' आंनि साननायखौ आं दिनै फोरमायबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव बेबादि जायोब्ला दिनैनि दिनाव जोंनि दैदेनगिरिफ्रा सोंखारिनोब्ला बिनोब्ला बै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि सायाव आसि दिन्थियारनो हायोब्ला, नाथाय जों गावजों गाव बे गाहायाव आसि गावजोंसो गाव आसि थुलायबाय थानानै आसिया गावबा गावनि मेगनाव बेबा बेनि मेगनाव आसि थुनानै जेबो मुलाम्फा जाया आरोना। नोंहाबो आंहाबो जों गावहासो खहा जालांगोन आरोना बेबादि जालांगोन। थ' आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै रायजो राजा नोंथांमोन भिउवार्स नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो हागोन, साबस्क्राइब खालामनो हागोन अननानै सोरबा गोदानै फैदोंब्ला चेनेलाव। स' मोजां मोनाखैब्ला मोजां मोनाखै नोंथांमोना कमेन्टजों फोरमायनो हागोन आरो लोगोसे स्किप खालामनानै थांनो हागोन आरोना। स' भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय आरोना लोगोफोर बाय।